Hey everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनै जोंहा ओंखाम गोरलै जागोन आरोना बिनि थाखाय गालिजों आंजों गामियाव थांगासिनो ओमफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामसै दानिया नायलांदो नै जोंना गालिया अगदाबाव ओंखाम ओंख्रि संनांदों सिबाय फार्स्ट टाइम ओमफ्रायो बेराफारसेथिं जोंनि माखासे मावग्राफोर फैदों आरोना आदामोन आदैमोन ओमफ्राय बिसोर बाथौ दुमगासिनो दङ जोंनाथ' नोंथांमोना मिथिखागौ बाथौनि ओमफ्रायो बेयाव बिराद खामानि थायो आरोना ओमफ्राय नायलांदो आरो जिखुनु नोंथांमोनहा जों मा खालामो भिडिअखौ एथ'बां माने फोलावला आरो आयै माथो आयै गालिनि संनाय आयु सारायखौ फिथिं होसिगोनसै बियो बे जायगा थोआ जायो नामा जाम्बि आरो बे रबबावगोनसो खफिया हनै गोलैसै आं नुदोंहाय मा र' हालासो आं दाउसो थाबाय आं नोङो मानो संनाय टाइमाव नोङो माबायो हो मानो नोङो माबायो मा माबायो सोरबा सन्देरदों नामा नों खिथालाय हनै नुबाय आया अरे देखा ना इसलिए बोला हालदै गैला जोंना गालिया खालि हालदैल' होनानै फोमोनबाय नै ओंख्रिखौ ओमफ्राय नै बेराफारसेथिं जोंना बाबामोनहा आदैमोनहा बानायगासिनो ओमफ्राय नै बेखौ नायलांदो जोंनि आइनि छोटासा गार्डेन माने आइया बिराद बिबार आरि गायनो मोजां मोनो आरोना ओंखायनो न'आव बिदि टाबावहाय फिसा फिसा गायलाबाय थायो बियो दा नै खामानिया जागासिनो दङ आदैमोनहा हेबगासिनो बिदिखौ मा होनोथाय आं मोजाङै मिन्थिया दे नोंथांमोना जाय मिन्थियो कमेन्ट खालामदो ओमफ्राय आंना खामानिया न' सुनाय नै बिराद जारला ओमफ्राय दा नै आइमोनहा आनैमोनहा स्टार्ट खालामबायानो फुजा होनो नोंथांमोनहा नायनो हासिगोन कपिराइट फैजाबाय थायोना बेखायनो बेकग्राउन्ड मिउजिक होआसै गाज्रि दामोनसै दे रायजो राजाफोर माथो कपिराइट फैबाय थायो बेलाय ओमफ्राय नैबेखौ माइरंखौ अन देगोन आरोना बाथौआव जोंना सारि सारि होयो बे अन गुन्दैखौ ओमफ्राय आइया जोंना नै रेडि जाबाय अन देनो थाखाय ओइ स्माइल बयनिबो हाजोबा बिनिबो माखासे माखासे जादा मोनसे खेलायाव जायो नायनो फिसिया फांगा फांगा आं फिसौआ मोन थालाङा आरो फिसौखौ थाइनै थाइनै थाब दोनजोबदों एसे नायदों एसे जेन थाखाय आंहा बे मोनसेनै आंबो हाजोब नायनानै हाजोब हाजोबनो मोजां फिसौ नाय ना बुंबाय आदै देना बिजामजोफ्राबा बिदि देनो हागोन ना हायाथाय देना बिजामजोफ्राबा बिदि देनो हागोन ना हाया मेसिनाव होनो नामा जोंना नै अनखौहाय देखांनानै बिदि होयो आरोना सारि सारि बाथौआव जोंनियाहाय नै फुजायाहाय मोनानानैसो होखायो आरोना बिनि थाखायनो मोनालायबाय आरो फाइनालि जोब्बाय मालाय आदैमोनहा आरामसे अर सायगासिनो दं दानिया जाबाय जोंना दावत अमानि बिराद बुरजाखा आरोना अमा मासे माबादों खोमा सिथारदों खोमादां मिथिला बेसे बुरजाथाय जिखुनु जोंना मादैया नै संनो थाखाय रेडि जाबाय बेराफारसेथिंहाय हांनाय बेराफारसेथिं एवनाय माखौ जाथ्र' बे जायगानिफ्राय थांला आरो आयु जि दावराव जादों नोंखि रोङाखै हरफिना कबिता नोंनि मेगनाहाय बिल्लि बायदि जोंदों मिथिबाय दसे सम आसरित गोरों ना गोरों बेखौ फुरा चाइनिस बायदि रस्ट खालामनानै जाबा आयै खम गोथाव जागोन नों जाया ओमफ्राय ए चाइनिसफोरनिया ओंखायनो एबार जा नङा बै माबा माराम नुहुरनायखौसो
탓 앉아있나 마 사볼 앉아그 쉐 사오바 카물로리 갈리니 스페셜 어마 항나이 The next day. 라 오렌지. दे नोंनो खालाम दे जा इजि फोरोंथारदों दे बिदिखौ ना बैजालाय चाइनिसफोरा ओरै ख' बायदि बानायलायोना बिदि बानाय मोनदांगौ औ सिफायनो दालायखौ अ लागावबाय आइ मामी हनै नाजाहरद' आबुरना हनै थाइसे फर्स्ट ऑरेंज ऑरेंज थाइनोबो रोङा मानो रोङा बोलो हो बा र' जालायलायखो हनै जाबायथ' फैबाय गेस्रेमखा र' आस्ते बायसे बरिया गोमोन खमला दुन्दियाबो लाखाबाय जोंहा एबार सामब्राम बिलाइ लाइ खाबाय अल बेदर लाबाय मैथाया नै फिथाइ थाइजोब्बाय जा साइसनो ओइथिं फान्थाव बान्दा कबि मुला बिथिंजाय बे बेसर ना मुला जाखो बेसर ना ओमफ्राय नैबे आलु बैथिं टमेट' ओमफ्राय माबाथाय सिनायहरबावला लाफा ओमफ्राय डिटेल्ससो खोन्थाजोबबाय मटर नांलालै अला अल बेदर जानो सुखुवा आं बारा नों जाजोबनांगौबा ओइथिंजाय लावफोरा नुवाखै नै आदानिसो जाजोबसिगोन रायै इथिं मुदुफुल इथिं आबुरना हिन्दी सामब्राम गुफुर बिलाइ सामब्राम गोजा बिलाइ फिनसै जोंहा गालि ओइ मना बुंजासे लाखाबाय बाय हा लाव लायाखै नांला जोंना भिडिअ'आ एसेनोसै स' नोंथांमोननिसिम जोबजासिम नायग्राफोरनि थाखाय थेंक इउ स' माच बाय लाभ इउ अल